भितराव आखिदो जोंनि बर' हारिनि आगोलनि बिर जोहोलाव जो बेफोरनाय बेबायदि आगोलनि टाइमाव बिसोरो जोंनि हारिनि थाखाय माबोरै बिसोरो फाइट खालामदोंमोन जाहाथे जोंनि हारिखौ खालामनो हायो बासायलांनो हायो ओंखायनो बिसोर बहुत जोंनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बहुत जिउ दान होदों बिसोरनाय बेसेबां बिसोर बेबायदि खालामदों ओंखायनो जोंबो जाहाथे लाखिदो जोंनि कालचारखौ हारिमुफोरखौ आरो बिर जोहोलावफोरखौ जाहाथे जोङो दिन्थिलांनो हायो होमबासो जोंनि बर' हारिनि बर'नि सुबुंफोरना मोनसे जांख्रान्थि फैगोन फैगोन होमबासो बेबायदि जोङो जाहाथे कालचार दिन्थिलांनांगौ जेसेबां हागौ जोंनि न' बिल्डिं रेस्टुरेन्ट जा हटेलानो जा बेबायदि आखिलांनो हायो हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांसिम खुलुमबाय वेलकाम टु माय भिडिअ नोंथांमोन दिन्थिगोन जोङो बरपेटा जिल्लानि मानिकपुर सान्दाबारि गामियाव जोंनिया सावगारिया बेसेबां आगबारिखो फाइन थामोन जोंहा फारिन दिन्थिलांनि जों सुबा पुरा रेडि पुरा टेप थाबगासिनो जागोन बरिया टेप थाबबाय आरो चेन्ज जागोन बेबायदि थाबलांबाय टेपखौ जोङो जाहाथे कालारफ्रा खारलाया आथिं साथिं थाङा बरियानो जोंनिया बेबायदि थाबनाय जाबाय नोंथांमोना बेयाव नायलांबाय थानांगोन जे जोंनिया सारा बरियानो इयाव रुलारजों कालार सोगासिनो टेप लागायनानै इयाव कालारखौ सोनायनि जाहोनानो जाबाय बेयाव आर'नाइ एरगोन ब्लुनि सायाव एरगोन वाइट जे बरिया नुयो जाहाथे ब्लुनि साइडआव वाइटआ बरिया समायो ओंखायनो इयाव लिरगोन आरोना नै थिगालाय दा सारा होलांगासिनो पुरा गेट बायदि गेट जे दरजानि सायाव गेट बरियानो आर'नाइजों समायना नुनायनि दिनै नै बार नायना जों बेखौ लिरना जा मोनसे आर'नाइखौ लानानै फैनांगो फोनांसारियाव नांगो आगोलाव जों आखिबायदोंमोन आर'ज बाथौनि लग' एबार जों आखिगोन मा आखिगोन जों एकबार आखिगोन खेरा बाथौनि लग' सेथिं पुरा रेडि जाबाय दोङो ओरैबायदि नायनानै थांथांमोन जों फोरोंथिनांगोन एबार नायबार मोनसे बुस्थु दिन्थिनि फार्स्ट सेथिं जोङो नाय बरियानो नैबायदि बनायबाय नैबे जाबाय हाबलां बरियानो हाबलांखौ जों मा खालामदो ओरैबायदि जोङो आर'नाइ डिजाइन होगोन इयाव आर'नाइ थागोन बेखौबो नोंथांजों फाइन दिन्थिलांगोन मादि आर'नाइ डिजाइन होयो नै मोनसे दरजा दोङो आर'नाइ मोनसे हाबलां बेबो नाय बेबो आर'नाइ लोगोफोर नाय जोंनियाव नाय दरजाया एबार बरियानो नाय आर'नाइ डिजाइन दोननाय नोंथांमोना बेबायदि दरजाफोराव आर'नाइ डिजाइन दाननानै जोंनि कालचारफोरखौ बेबायदि लाखिलांनो हायो हारिमुखौ लाखिनो नोंथांमोननि आखायाव बेनिखायनो जेसेबां हागौ जों गावनि न'फोराव जोंनि हारिमुखौ आखिनांगो बेबायदि डिजाइनफोरखौ खालामनांगौ जेसेबां हागौ खालामनांगौफोर लोगोफोर मानो जोंनि बर' हारिनि सिनायथियानो जाबाय हारिमु बेनिखायनो जेसेबां हागौ जोंनि हारिमुफोरखौ जोङो जोंनि न' बिल्डिं लोगोसेयाव बाथौ थानसालिफोराव ओंखायनो बेसेबां हागोन सोर नोंथांमोना आखिबासो मान सावगारि महरै बेरखांबा बयबो मा होनो मोजां नुगोन मोजां नुबासो मा होनगोन फोसावनो हागोन जों बयबो नायलां बेबायदि जों खालामबानो नाय बेबायदि आर'नाइ जागोन आर'नाइ नाय बेबायदि दानदो इथिंबो नाय दरजाफोराव बेबायदि नोंथांमोना बेबायदि हागोन दरजाफोर दान हागोबा जेरैबायदि गोबाङानो कृष्णखौ दानो महादेबखौ दानो नोंथांमोनाबा दाननो हायो दरजाफोराबो जोंनि मानसिंसिं बोराइखौ नोंथांमोना दाननानै बाथौ धोरोमारि हिसाबै मा होनो जों लाखिलांनो हायो फोसावनो हायो माने बयबो नुबाय थाबाथाय सानगोन जोंनि बाथौ धोरोमारि मानसिफोराबो गोख्रो जाबाय होननानै जोंनिया मारैथिं पुरा एबा आर'नाइ गावनो थाखाय रेडिसो जग लागासिनो सुमन बेसेबां साइजनि जागोन आर'नाइया 6 साइज আমার কমল সারাইছি এটা কমন কি করে বলতে গেলা ও ডিউটি চলি আছে মানে পুরো কমলত হ্যাঁ এইটো হল কমল রয় ঠিক আছে আজি এসে ফোন লাंबाय दोङो बेखौ होनांगौमोन थाङाबा बोरैबा जागोन guys मा होनो आंनि दिन्थिनि आं लोगोसे आंनि टिमा जोंहा मा खामानि मावबाय दों दिन्थिनो आं सायाव दोङोमोन दा इसोर बयबो निस्सय आंनि आन्दाज खामानि मावबाय दों इसोरो आं थाखो खालामबाय दोङो आं दाबो दोङो मानिकपुर सान्दामारियाव इयावना इसोरो बेबायदि खामानि मावबाय दोङो इसोर खामानि मावनाया इसोर कि आरामाव जना दोंनो साथाम इसोर नाय लाइन थांबाय बेनिखायनो खामानिया नाय मादै आदर खालामनांगौ इसोर नाय
इसेयावनो आर'नाइ कि मजा जादोंमोन नाय लोगोफोर गाइस मा होनो ओरैबायदि जाबाय आर'नाइया नाथाय मा होनो बेखिनि गैया लाइन थांना होदो सुमदा मा बुंगासिनो आरो यानि जों गेटआव मा जागोन जोंना सुमदा मिलायलांबाय दोङो आइ बेटआव जागोन बर'नि दामजु दामजु थाबाय इन्थि मोनसे दामजु आरो साथि मोनसे दामजु थागोन गाइस बेबायदि मिलायलांबाय दोङो इखो आं मुजा बायदों मुजागोन नोंथांमोन दिन्थिहैनि आङो ओरैबायदि जोंनिया सायावथ' जोंनि बर' हारिनि मा होनो गुबै धोरोम बाथौनि नै लग'आ जाबाय थिं ओरैबायदि जाबाय इयाव नैबे जाबाय बाथौनि लग'आ आरो जे दिन्थिदो जोंनि मोनसिनथिं बारायखौ बाखिगोन जोङो बेखौ आखिगोन नैयाव जोंनिया सुमना आइपेडआ मिलायलांगासिनो बेयाव जागोन बरियानो हामना लागोन साइडथिंबो आरो बेयाव जाय बिफांनि बिल्डिं इयाव पुटिन दानगासिनो एबा गिस सायाव गाखोनांसै आरो रिक्सिबो दङ सासेयाबो नाय ओरैबायदि जागोन आरो गाइस नायलांबाय थानो बेबायदि दिन्थिलांबाय थानो फारिनो बेबायदि खामानि मावबा जोङो गाब जायगा थांनानै बेबायदि जोङो आरो जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिनो हायो सावगारि महरै बोनानै जों नाजालांबाय दङ लोगोफोर नायलांबाय गाइस मा होनो लोगोफोर जोङो दायाव जोंनि बर' हारिनि गुबै धोरोम बाथौनि लग'खौ आखिबोलांबाय दङ जों इयाव दिन्थिदो बरियानो जेवरा हेबनानै बे जाबाय खेराइ बाथौ बेनिखायनो सिगाङाव नैबायदि दोङो नैबे बिफा नैबे बिमा बेबायदि आखिदो आरो नैबे खुन्थिफोरा दोङो बेबायदि खामिफोरा दिन्थिदो बाखि आर'ज बाथौआ जेसेबां खामि थायो जेसेबां गोजौ थायो बेबायदिनो दोङो नैबे नाय सिजौ दालायफोरा नायो सिजौ दालायबा जादों सिजौ दालायबा माखौ नायनो जाबाय गुबै सिजौ दालाय से दालाय नै दालाय थाम दालाय ब्रै दालायबा यानि बाथौनि फुल मिनिङा जाबाय बा इयाव मा दोङो बा दालाय दोङो जोंनि बाथौनि बेबायदि दोङो बहुद दिप माने गभिर मिनिं दोङो जोंना बाथौनिबो मिनिङा माने मोनबा तत्व दोङो जोंना बाथौ बेनिफ्राय सिजौफोराबो जोंना बरियानो दंफाङा इयाव मिनिंफुल जोंनि बाथौ धोरोमनि जों आखिलांबाय दोङो जाहाथे जोंनि बाथौ धोरोमारिखौ गुबुनाबो सिनायो बेनिखायनो जों जेसेबां हागौ गोसार होलांबाय दोङो जिबायदि समायना रमायना खालामबासो मानसिफोरनि मेगनाव गोलैगोन नोजोराव गोलैगोन आरो जोंनि बाथौ धोरोमा जेसेबां हागौ जाहाथे गोसारलाङो जय आफा बोराइ बाथौनि जय गाइस मा होनो जों दा आर'नाइ हेबबाय दोङो इसाइथिं आर'नाइयानो बेसे मोजां नोंथांमोन दिन्थिनोसै नैबे नाय दरजाया बरिया समायना आर'नाइया जाबाय नैबे नाय ओरैबायदि आर'नाइया नैबे जाबाय दरजा बरियानो गेट बायदि जागोन एखेबारे इसाइथिं बिसोरो होगासिनो गाइस जों दा हरबाबो पुरा खामानि मावगासिनो नैबे सायाव जों बरियानो गेट बनायदो ओरैबायदि गाबोन आरो सानाव बांसिन मोजां दिन्थिगोन दा दिनै बेखौ नायनो मोना जे बाथौनि लग'आवबो जोङो येल' ग्रिन दे एरगोन बरियानो गाइस मा होनो साइथिंलाय बरियानो गेट बायदि बनायगोन नै ओरैबायदि जाबाय आर'नाइया जोंनिया ओरैबायदि मा दोङो हामगोन ओमफ्राय आङो भितराव हाबना दिन्थिनि बेखौनो जायखौ नै भितराव दङ एबार भितराव आखिदों जोंनि बर' हारिनि आगोलनि बिर जोहोलाव बेफोरना बेबायदि आगोलनि टाइमाव बिसोरो जोंनि हारिनि थाखाय माबोरै बिसोरो फाइट खालामदोंमोन जाहाथे जोंनि हारिखौ सेभ खालामनो हायो बासायलांनो हायो ओंखायनो बिसोर बहुत जोंनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बहुत जिउ दान होदों बिसोरना बेसेबां बिसोर बेबायदि खालामदों ओंखायनो जोंबो जाहाथे लाखिदो जोंनि कालसारखौ हारिमुफोरखौ आरो बिर जोहोलावफोरखौ जाहाथे जोङो दिन्थिलांनो हायो होमबासो जोंनि बर' हारिनि बर'नि सुबुंफोरना मोनसे जांख्रिथाय फैगोन होमबासो बेबायदि जोङो जाहाथे कालसार दिन्थिलांनांगौ जेसेबां हागौ जोंनि न' बिल्डिं रेस्टुरेन्ट जा हटेलानो जा बेबायदि लांनाय बरियानो जोंना केमेरामेन सिनेमेटिक शटफोरा दिन्थिगोन जोंना माबोरै आखिनाय जाखो बरियानो दिन्थिगोन लाइफ बेयाव दोङो बरियानो जोङो लाखिदो बिर जोहोलाव बर'नि फ्रिदम फाइटार जोंनि सिनायथियानो जाबाय जोंनि कालसाराव बेनिखायनो जों जेसेबां हागौ नाजालांबाय दङ जाहाथे कालसारफोरखौ दिन्थिलांनो हायो सावगारि महर बोनानै बेनि थाखाय नोंथांमोननो सम्पुर्ण जाहाथे जोंखौ सापर्ट खालामबाय थायो
जेरैबायदि सापर्ट खालामदों निस्सय नोंथांमोना बेबायदि जोंखौ सापर्ट खालामबाय था जाहाथे जोङो बेबायदि जोंनि कालसार लोगोसेयाव बिर जोहोलावफोरखौ फ्रिदम फाइटारफोर जों आखिलांनाय बेबायदि ओंखायनो मा होनो नोंथांमोना माबोरै नांखो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर जोंनो मोनसे उत्साह जों गाहाम नाङो जे कमेन्ट खालामना खोन्थाहर नोंथांमोना जों आखिनाय बेफोर सावगारिया माबोरै नांखो लोगोसेयाव आरो जोंखौ उत्साहनि थाखाय नोंथांमोना मा मोजां हागो लाइक कमेन्ट मा साबस्क्राइब खालाम आरो फल' खालाम दा बागर जायफोरा फेसबुक बनायबाय दोङो बेबायदि जोङो जाहाथे आरो इनिखि आरो साबसिन हामसिन सावगारि आखिलांनो हायो जों नाजालांबाय थागोन मात्र ओनसोलनि जोंनो मा होनो सापर्ट नांगौ मायमोन मा होननांगोन नोंथांमोना उत्साह हो जोंखौ गोबाङानो मान कमेन्ट खालामो नायबा फन खालामनाबो जोंखौ बरिया उत्साह होयो ओंखायनो जोंनो बहुत मोजां नाङो बहुत गोजाननिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फन खालामहरो जोंखौ जे फंबायमोन आदामोन नोंथांमोना मा मोजां खामानि मावबाय दोङो बेबायदि बुङो ओंखायनो जोङो बहुत मोजां नाङो उत्साह जानानै जोङो बेबायदि सावगारि खालामबाय दोङो लोगोफोर नायलां बेबायदि फारियै जों दिन्थिलांबाय थागोन गाइस फाइनालि नोंथां दिनै दिन्थिबाय जिखिनि भिडिअ दिन्थिबाय नोंथांमोना माबोरै नांखो निस्सय कमेन्टआवनो खोन्थाहर थिनि थाखाय टाटा बाय बाय गाबोन लागोन मोनफिनगोन नोंथांमोनखो